mas gurah, sukan mas dia, oमफ्राय kosु होनानै देबाय Hello everyone, welcome back to my Bhagya Narzary channel. दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय अन्नानै भिडिअखौ बयबो जोबजासे नायदों। आलासि जाफैदोंमोन फिसालाजों आंजों स्कुल बन्दमोन नालाय फिसालाना ओंखायनो आंबो लोमजानानै 1 माससो जाबायमोन फैयैया ओंखायनो फैनो लुबैनो हाखाथारलामोन ओंखायनो बिफाखौ दोनबोबाय ओमफ्राय जों आलासि जालांबाय नै आबाया जोंना ओमफ्राय नै बिमाया जोंना बिजामादैनो गाइखेर गोखै बानायलायनानै दोनदोंमोन दादा जेला खेवबाय खुरै हानबाय आङो गाइखेर गोखै जासुलाखा नालाय ह एम्फौ गोजा बेबा बोरैजाय थाम्फै हाबनानै थाखो एम्फौ गोरलै गोरलै गुफुर गुफुर गोजा गादा गुदा गैया गारनांबाय गाइखेर गोदौफावला जोब्बाय नै भिडिअ बानायबायनानैनो मेथाइखौ बिदिसो जायो बेहा माबाखौ गाइखेराव सोमनानै गोरलै गथ'नि आगल साहा लोंबाय फुदुंबाय जोंहा ओमफ्राय आइजों जिरायनानै आराम साहा लोंबाय बेहाथ' सासेया मिस्टार इन्डिया गाइखेर लोंखानानै थांबाय दस्रायाव खामानि दंमोन नालाय जोंखौ गालांबाय आरो साहा सोमनाय नोंखौ आबाया असिन होनो ना अननानै आबा असिनथ' फैलाय नै बेखौ आदैया खाथि गासा सावना थाइगिर फिथाइ लायदों नै नाफाम देनो ना गोराना आइना माबा खर' खरा गादा गुदा गोजा बेखौनो देबाय आरो जोंहाथ' जाया रावबो बाथोनबा आंल' जायो जोंहा रावबो जायालै नाफामखौनो बाथोनबा आंल' जायो आइ जायो ओमफ्राय आहा नै कक'आ चक्लेट फिथाइया दासो देरदों माखासे रानजोब्बाय जोंनाथ' थाइदों जावैबाय माबासो जाबाय बिफाङानो होनाय मेरला थाइजोबसिगोन बिसोरो आबा गायलांनायमोन बे चक्लेट कक'आ बिफाङा मैखुना बेरला मैखुन बेरोमोन गैला अखा गैयिनिफ्राय बेरला सानसुनि ओंखाम जाबाय हनै ओंखाम जानाया बिमायं बियायं मबाइलसो नायगासिनो ओमफ्राय फिसालाया जोंना मिरामिस नालाय आलु जाबाय बेहा दालिजों ओमफ्राय जोंहा दाउजों आलु सानसुनि ओंखाम जाखांनानै नाफाम देबाय फार्स्टआव मादै देबाय नैबे दा देबाय थानाया मादै बेनानो बांसिन जादों हासुंसे जानो एसेल' नांसिगोन हासुङानो जि गोलावना ओंखायनो बुंहोनो हायाखै आंबो देगौमोन ओमफ्राय दा माबा गायहेन थिखोनो हाया हे लोमजानानै गायहेन थिखोनो हाथ'वाखै नङाबा देगौमोन आंबो मास मोनसेल' जानायखाय गिनांगौ खें मोनबाथाय सेस डाक्टारनाव थांफिनदोबो थास' हरबाय दुदालिसोलै ना मादै होगोरनानै दा जायाबासो हारसानि मा होनो आं मिथिया आयै नाफामखौ हारसाफ्रा मा होनो स्टल अ स्टल मास गुरा सुकान मास दिया ओमफ्राय कसु होनानै देबाय स्टल खालामो स्टल जाबाय रोङा नालाय मादैना जाबाय नै बे मा होनो बिसोर होनदोंखि माने हासुङाव सोनाया गोथावसिन जायो जाहैदों मुजियोनो बे थेमाफ्राव बयामफ्राव सोनाया माने इसेबां टेस्ट जाया जाहैदों जि गोलाव हासुङा गावनि माबासे हान्थु बारजासे जाखायो ओमफ्राय बुरजामोन नाया खिन्थु बुंनाया नैबे जाहैबाय आयं सासेनि आयं गेजेरनि बेहा गाव सफैयाखिसै मादैखौनो देहोदों बेहा एसेल'मोन नालाय थेमायावनो सोबाय आरोखि बिदियाबो गोथाव जायो थेवब्लाबो हासुंना गोथावसिन जायो जाहैदों औवा हासुंना मना खर'खौ होयो जेबो गैयाबाव ओमफ्राय मा मोनगोन नै साबासो मागुर साबा मागुरेर माथा मादै देखांनायनि उनाव आइया देबाय आइना बारा बुरजा गैया हासुङाबो एसे गुसुंखामोन ओमफ्राय बेजों एसे फाफ्लिसे जाहैदों आरो बेनाबो बुंजोबबावाखै थालिर बिलाइ गोरान होबाय सिगाव एबार हा होनसै ना मादै हा होनानै लिरथेसिगोन बेनो जागोन सासेना जाबाय मादै ओरैनो हर मादै हरना होनसै थालिर बिलाइ गोरान सोबाय बेनि उनाव नै हा लिरथेबाय आरो गावबागाव जायबा जाय गावबागाव आइडिया दङ मादैया बिदि खालामो ओमफ्राय आइयाबो बिदिनो खालामदों आरो थालिर बिलाइ गोरान सोबाय माबाय
नै बेहा दासो देखांदों ओमफ्राय सोबाय एसे संख्रिबो सारलायो खोमा माबानि नाफामनि सायाव बिजानुफोर माबायिनि बिनिफ्राय थालिर बिलाइ गोरान सोनानै माबाय आरो नै आदायाबो देफैबाय फुरा लाइन लाइन ओइदिनखालि नाफाम देनाया जों सोरनाव फैदों आबैनाव होनलाय आबै सासेनाव नों मा जादों मा जादों पापरजों साहा नों साहा लोङा चलो नदी देखते हैं नदी तो ओ नायाबा खासि बिबारा फट' लानांगौमोन गैया मोनाबाय सनै दावा खेबगोन ओइ ए गोलैबा बतां सामने मत जाओ ये देखो नदी इधर देखो अब ना ऊपर इधर मेरी तरफ यार नदी में फोटो खींचो कैसे खींचना है ऐसे ऐसे करो अच्छा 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 मम्मी ना फेंक दिया यहाँ पर पानी पर आय नाया di फुहुनि आदार हरबा मोनगोन लिना फुड्डा जालायदोंमोन दहाय ओमफ्राय दा गैबावला औ फैगासिनो बहा इले